बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों जायफोर आंनियाव बेयाव बाहागो लाबाय साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबो इसिंनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव बरायनाय लोगोसे आं खुलुमनाय जासिबाय दिनैनि थोंजोङै आरज खावलायनाय हाबाफारि बेयाव जाय जाय बाहागो लाबाय साफ्रोमखौ आं बरायदों अब्ला आं बे समावहाय गुसुङै मोनसे बाइबेल सिरि फरायग्रोनो लुबैदों बिनि उनाव जों दिनैनि आरजनि हाबाफारिखौ लागोन आं दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय प्रेयार आरज खालामनाय बे आरज खालामनाया मा बिसय जों बेखौहाय जों सोलोंनि बेनि इन्ट्रडाक्सनखौ बेनि सिनायथिखौ जों जेब्ला नायोना आरजआ जाहैबाय मोनसे इसोरजों रायलायनायनि मोनसे कमिउनिकेसन जायनि गेजेरजों जों दिनै इसोरजों रायलायनो हायो आरो जोंनि गोसोनि साननायफोरखौ जोंनि बे गुस्थिजों जों फोरमायनो हायो जों एक्सप्रेस खालामनो हायो जोंनि स्पिरिट जोंनि आत्मिखौ जों इसोरनो फोरमायनो हायो नै बेनो मोनसे आरज आरोना बेनिखायनो जों दिनैहाय बेनि बिसय जों सोलोंगोन दिनै जों गोबां दुखुआव थायो नाथाय जों जेब्ला आरज खालामो जोंनि दुखुफ्रा बेयो बोखारजायो मानोना इसोरा जोंजों थायो आरोना बेनिखायनो नैबेयावहाय जोंखौहाय बुंदों प्रेयार इज communication with God and it's expressed by the words of our lips and our spirit based on 1 Thessalonians chapter 5 verse 17 आव जों जेब्ला नायोना बेयाव मोननो हायो prayer is a bread of a believers जायफोरनाखि इसोरखौ फोथायग्राफोर बिनि थाखाय बे आरजआ ब्रेड बे जोंनि सिथाव बे आरजआ जोंनि थाखाय सिथाव बेनिखायनो जों दिनै बे आरजखौ जेब्ला इसोरनाव खालामगोन इसोरा जोंनि आरजखौ खोनासंगोन आरो बे आरजआ जोंनि आहार होननानै बुङो जोंनि बेयो सिथाव होनना बुङो आरज खालामनाया जोंनि आत्मिक जिउनि बे सिथाव होनना बुङो बेनिखायनो जों दिनै मानसिया साननानै ला जेब्ला जोङो संसाराव थांनानै थायो मोदोमखौ जोङो फोथांनानै लाखिनो जोङो ओंखाम जानांगौ जायो जोङो आहार जानांगौ जायो बेबायदिनो जोंनि आत्मिक जिउखौ जों जुदि फोथांनानै लाखिनो गोनांब्ला जोङो आत्मिक जिउनि आहार बेनो जाहैबाय आरज जोङो खालामनो गोनांथार बेनिखायनो जेब्ला जोङो आरज खालामो सोरगोआव थानाय आफा इसोरजों आरो जोंजों रायलायनाय बे सोमोन्दोखौ जोङो दिनैहाय मोननो हायो ना बेनिखायनो नैबेयावहाय बुंदों आरजआ जाहैबाय मोनसे कनभारसेसन रायज्लायनाय आरोना बिटुइन द हेभेनलि फादार एन्ड हिज चाइल्ड होनना बुंदों आफा इसोरजों बिनि गथ'फोरजों रायज्लायनाय बे मोनसे कनभारसेसन होनना बुंदों रायज्लायनायसो आरजआ बेनिखायनो जोंबो दिनैहाय आरज खालामहैनो इसोरनो जों आरज खालामगोन जोंनि नांगौफोरखौ जों मिथिहोगोन जोंनि गोनांथिफोरखौ जों दिनै इसोरनो मिथिहोगोन आंनियाव गोबां दिनै आंनाबो नेटवर्कआ दिनैबो इसु आङो कम्पिउटारावहाय सालायनो हायाखै बेनिखायनो कमेन्ट फरायनो एसे खस्थ'बो जानो हागौ बेनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय आदसा नै सासे जोंहा टेस्टिमनि होदों सासे फंबाय नैबेयाव नोंथांमोना कमेन्टआवबो नुनो हादों टेरेसा बर' आदसा गोजोन मोनाबिलि दादा अके गोजोन मोनाबिलि थेंक इउ सामुएल नार्जारि गुड इभिनिं दादा अके गुड इभिनिं टु इन्द्रजित बर' गुड इभिनिं गिजि बसु बिथाङा नामा गुबुनमोन आदा आं नोंनि प्रेयार खालामनायजों आंनि साफोरखौ दिनै गोजान खालामनो हाबाय आदा थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों दिनै आंनि आरज खालामनायाव दिनै इसोरनि गोथार जिउआ नोंनि आत्मायाव दिनै खोथा बुंदों आरो बे आत्मानि खोथा बुंनायाव नोङो दिनैहाय बेफोर गासै गाज्रि हुदानिफ्राय बोखारजादों नोङो गारनो हादोंना साउन्ड खम खोनादोंना एबार खोनाबाय जानांगौ बेनिखायनो आं नैबेयावहाय जे फंबाया होनबाय आदा आं नोंनि प्रेयार खालामनायजों आंनि साफोरखौ दिनै गोजान खालामनो हाबाय आदा थेंक इउ स' माच इसोरानो बाख्नाय जादों बेनि थाखाय नङा होमबा दिनै आंनि आरज खालामनाय नङा जोंनि गोसोनि गाबनायखौ दिनै इसोरा खोनासंदों दिनै नोंनि गोसोनि लुबैनायखौ दिनै इसोरा खोनासंदों बेनिखायनो बियो दिनै फिननाय होदों बेनिखायनो जों इसोरखौ बिनि थाखाय जोङो बाख्नाय सोरां नार्जारि गुड इभिनिं ब्रादार अके गुड इभिनिं टु थेंक इउ स' माच ए नार्जारि अके
फंबाय आंनि न'खर आरो फिसालाफोरनि थाखाय बिसनानै होदो फिसाजोआ गगा गुजुनाय आदसा लोमजाना दं आरो बियो दिनावसो दंहैयो अके गोजानावसो दंहैयो बेनिखायनो नों फंबायनिखौ खावलायो बे फिसानि थाखाय बिसना होदो अके नामखौ मोनब्ला मोजांमोन आरोना फेसबुकआवबो गोबाङानो नामा गुबुन आरो आर'ज खालामनो गोनाङाबो गुबुन नालाय नामखौ मिथिब्ला मोजां जायो आरोना बेखौ खावलायखानाय थाबाय आरो सोरबाफोर बेमारनि बायदिसिना आर'ज खालामनोब्ला नोंथांमोना अननानै दै आरो थाव लाफानो आं खावलायदों बेनि उनाव कमेन्ट खालामनो आं खावलायखाबाय आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन अनजिमा हाथरखि अके जोंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालाम जोंनि साननाया जाफुंथों अके जागोन आं दायो बेबायदिनि थाखाय खेबसेनो आर'ज खालामगोन थेंक इउ आदसा बिलिना बसुमतारी गोजोन मोनाबिलि आदा आं फिसालानि थाखायबो बिना हो अननानै जाहाथे मोजां फरायनो हायो अके जागोन थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लाफानायनि थाखाय आं गोजोननाय जासिबाय थेंक इउ आदसा इस्लारि एन्ड मिन्टिना अके आदा लाइभखौ 8थानिफ्राय फैयोब्ला मोजां जागौ मानोना जोंना दायो जानाय संनायनि टाइम जायो अके आदसा ट्राइ खालामगोन आङो गरम बोथोराव साननैसो थांबावथोंसै आङो सोलाबा नालाय बेनिखायनो बिदि खालामनाय जादों नेक्स्ट टाइमनिफ्राय आं जेब्ला खालामगोन अब्ला नोंथांमोननो मिथिहोगोन अब्ला आंनिसिम गोबां आर'जनि खावलायनाय दंफैयोमोन जायफ्रानाखि कमेन्ट खालामबाय मेसेज खालामबाय बिथांमोननि थाखायबो आंनि रिल्सआवबो गोबाङा खालामदों बिथांमोननि थाखाय आंबो आर'ज खालामगोन बे समाव आङो फोरमायनि आं बुंनो लुबैदों आर'ज खालामनाय नङा होमबा दिनै आर'ज खालामोब्ला जों दिनै फोथायनो हानांगोन आरोना आदसा सन्जना बसुमतारी फिसाजोनि नामा अके फिसाजोनि लोमजानाय ना अब्ला आं बेनि थाखाय आर'ज खालामबोनि सन्जना बसुमतारी लाइभआव जइन जानो सम मोनला अके सन्जिदि मोसाहारि अके उनावहाय नायफिनब्लाबो जासिगोन दिनैसो लोगो मोनबाय अके थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानानै आंखौ लोगो मोननायखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आदसा सन्जना बसुमतारिनि थाखाय आर'ज खालामबोनि बे समाव आर'ज खालामनि हालेलुया गोथावन खुसियाफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनदों जे सन्जना बसुमतारी बे दिनै देहानि सैनांनायजों भुगिनांनानै दं फोरबोफा बेनिखायनो बिनि आत्मायाव बिनि देहा सोलेराव नोङो फोरबोफा नोंनि आत्माजों बेखौ सुफुंदो स्पर्श खालामदो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोराव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि लोमजानाय गासै अंगफोराव नोङो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदो फोरबोफा बे जि खामानि मावाथों मानो जि फरायाथों मानो फोरबोफा बेजोंनो लोगोसे थादो अननायजोंनो बेखौ दैदेनदो जेब्लायबो बिमा बिफाखौ गिग्रा मानिग्रा जानानै जिउआव देरलांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबोफा आरो नोंखौ सिगाङाव दोननानै नोंनि अननायनि बेन्दोङाव थानानै जिउखौ देरलांनो बेबायदि बोरखौ होदो फोरबोफा बिनि गासै सैनांनाय लोमजानाय देहा गासै प्रब्लेमफोरखौ नों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा बेखौ नों नाजावदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बिनि जिउआव नों स्पर्श खालामदो बिनि गासै सैनांनाय लोमजानाय गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबोफा हामबायनो बे समावहाय जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सास्र बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आङो बारा गोबाव थानाय नङा आं आधा घन्टा दंबावो बे समाव खावलायखाबाय नङाबा दा गाज्रि मोनगोन नङा होमबा थेंक इउ लाइट आंबो दानबाय थादों ना आदा आंनि न'खरनि थाखायबो बिनानै हो अके बि नार्जारि टेरेसा आंनि फिसाजोनि थाखायबो दानो आर'ज खालामदो अके टेरेसा ना फिसाजोनिया मा नाममोन मनिका दैमारि आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालामा दा आंहा माबा नांनानै जेरबा साबाय थादों अननानै आर'ज खालाम अके मनिका दैमारि अननानै जेरबायाव नोङो दांनो आं खावलायबाय नोंनि आगदा आखाइखौ दांनानै ला आर'ज खालामनि हायोब्ला दै लानांगौमोन मनिका दैमारिनि थाखाय आर'ज खालामनि जेरबायाव आगदा आखाइखौ दांनानै ला हालेलुया गोथावनखौ इसोराफा आरो नोंखौ बे समाव हामबाय होनदों जे मनिका दैमारि बे दिनै देहानि सैलांनाय
जि अहेब सानायजों बे भुगिनांनानै दं फोरबोफा बिनि देहानि नांगौमानिखौ नोङो सुफुंदो नोंनि गोथार आत्माजों बेखौ नों स्पर्श खालामदो फोरबोफा नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनाव नोङो खामानि मावदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय अंगआव नोङो बिनि आरो बिनि गासै सैनांनायखौ नों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबोफा हालेलुया गोथां इसोरा दानो बे समाव नोंखौ हामबाय जोंनि आरजखौ नों खोनासं आरो नों फिननाय होयो फोरबोफा जोंनि फोथायनायखौ नों मालाबाबो हलाय खालामा जोंनि साननायखौ नों माब्लाबाबो हलाय खालामा फोरबोफा जोंनि मिजिंखौ जोंनि आसाफोरखौ नों जोंनो लुफावनानै होयो बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबोफा जे मनिका बिथांनि देहायाव जे सैलांनाय दं जि सानाय सुनाय दं गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय अंगआव नों टाच खालामदो फोरबोफा टाच खालामदो आरो जि आगदा आखाइजों बे गावनि अहेबाव दांबाय नोंनि गोथार आत्माखौ बिनि आखायाव नोङो बिलिरनानै होदो आरो बिनि सिखा जानायखौ होदो फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि आगदा आखायाव नोङो टाच खालामदो फोरबोफा आरो बिनि नों जिउनि गोजोननाय आरो सिखा जानायखौ होदो हामबायनायजों बे गुसुं आरो शास्त्र बासाखौ ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदसा बे समाव जोङो आरज खालामबावनि सुगन्धा बसुमतारी आंहा इसोरनि अननायाव फिसाला मोननाया 10 दिन जाबाय अके थेंक इउ इसोरा बाख्नाय जादों ना मा होनदों बेनिफ्राय नाथाय आदसा जि गाबग्रा जादों जि खुद्रिदाय जादों जोंनाव अननानै फंबाय इसोरनियाव आरज खालामनानै अके सुगन्धा बसुमतारी अननानै आं दै लानो खावलायदों दै लाखांनानै आंनो कमेन्ट मोनसे खालामफिनबानो जाबाय थेंक इउ सामुएल नार्जारी आदसा सामुएल नार्जारी आदा नोंनि आरज खालामना होनायजों माखासे प्रब्लेमफोरा मोजाङाव फैगासिनो आदा अके आरो आरज खालामना होबावदो आदा आंनि न'खरनि थाखाय आरो जोंनि न'खराव आदसा गोजोन खुसिया फैफिनथोंसै आरो इसोरखौ फोथायनायाव जेन' जोङो नांथाबनानै थानो हानाय बायदि आरो गासै प्रब्लेमफोरा सल्भ जायो आरज खालामना होदो आदा अके सामुएल गोबां प्रब्लेमफोरा सल्भनि लामायाव फैगासिनो दङ होनना बुंदोंना इसोरा मिथिगौ हालेलुया गोथां इसोरा फादानो बे समखौ हामबाय होनबावदों जि ब्रादार सामुएल नार्जारी बे दिनै जिउआव गोबां सैनांदोंमोन नाथाय नोंनियाव फैनायनि गेजेरजों बिनि गासै समस्याफोरा दिनै खमायबोगासिनो दं आरो फोथायदों फोरबोफा गासै बिनि समस्याफोरखौ नों बोखारनानै होगोन फोरबोफा जिउआव थांनानै थानायाव बे दिनै राहा लामा नागिरगोन नों मोनसे राहा लामा खेवनानै हो जों फोथायदों फोरबोफा बिनि आत्मायाव नोङो थानानै बेखौ दिनै दैदेनदो बिनि गोसोफोरखौ नोङो फुंदो फेंनानै होदो आरो नोङो बेखौ सोदांनानै होदो फोरबोफा मोजां गाज्रिखौ सिनायनानै जिउआव दावगालांनो हानाय बेबायदि नों बोरखौ होदो फोरबोफा जि न'खराव गोजोननाय गैयै होननानै बुंदों बेनिखायनो बिसोरनि न'खराव नोंनि आत्माजों नोङो सुफुंदो बिसोरनि गोसोनि दरफोरखौ नों आफाया सौदो बिसोरनि आत्मायाव नों खोथा बोन्दो आरो बिसोरनि जिउआव नों गोजोननायखौ लाबोदो न'खर हिसाबै दावगालांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबोफा आरो बे फंबायनि जिबन थांनानै थानायनि जि राहा लामा गासैखौबो नों बेनो होदो फोरबोफा संसाराव गोजोननायजों लोगोसे आत्मिक जिउनि गोजोननायखौबो बिसोरो मोननो हागोन फोरबोफा अननायजों बिसोरखौ नोङो बेंदो आरो खांनानै लादो हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज शास्त्र बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सांगिगुरि दादा अननानै जोंनि न'खरनि थाखायबो आरजआव लाफादो आंनि असे दादाया इसोरखौ मोनाखै अके जागोन आं बिनि थाखाय दा खेबसेनो आरज खालामगोन रंजालि हायनारि आंनि फिसाला सानै आरो हाजबेन्डनि थाखायबो आरज खालाम जेन बियो जिसुखौ थाबैनो नाजावनो हायो लानो हायो अके रंजालि हायनारि ना अके हालेलुया गोथां उनखौ सिराफा दानो बे समाव गथायदों जि बिनानाव रंजालि बिनि बिसाय बिनि गथ'फोरनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा
बिसोरो दिनै दाबो नोंनि अननायखौ सिनायाखै मोनाखै बाबा बेनि थाखायनो बिसोरनि आत्मायाव नों खोथा बुंदो बिसोरनि गोसोनि दरफोरखौ नों आफाय खेवनानै होदो बाबा नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिउआव नों स्पर्श खालामदो बाबा थाबैनो बिसोरो नोंनि अननायखौ मोननो हागोन थाबैनो बिसोरो नोंनि अननायनि बेन्दोङाव बिसोर थानो हागोन जों फोथायदों बिसोरनि गोसोनि मेगनखौ खेवनानै होदो बिसोरनि गोसोनि दरखौ नों आफाय सौदो बिसोरनि आत्मायाव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों थानो होदो नोंनि आत्माजों बिसोरनि गोसोफोरखौ नोङो सौदोफोर बाबा थाबैनो बिसोर नोंनि अननायाव फैगोन नोंखौ मिथिगोन नोंनि सिनायगोनफोर बाबा आरो नोंनि अननायनि बेन्दोङाव थानानै गोजोन न'खर दालांनो हागोन जों फोथायदों हामबायनो जों बे गुसुं आरो सास्र बासारा ख्रिस्ट' जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच इन्द्रजित बर' आदसा आदा आंनि हासबेन्डखौबो आर'ज खालामनो आदा प्लिज आंनि हासबेन्डआ मुङा इन्द्रजित बर' जौ जुवाजों गफबना थायो फाइनान्सियेल प्रब्लेम जाहाथे साननाय हनायफोरा मोजां जायो न'खरनि फारसे साननाय हनायफ्रा न'खरनि फारसे अनग्रा सोंग्रा जायो एक मिनिट फिक्सानि गुजुदों इन्द्रजितनि थाखाय आर'ज खालामनि हालेलुया गोथावखौ इसोरा गावखौ दाननाय समाव हामबायबावदों जि इन्द्रजित बे दिनै संसारनि गाज्रि खामानिफोराव दिनै एंगेज जानानै दं बेनिखायनो बिनि गोसोआव नोङो बुजिनो हानाय गोहोफोरखौ होदो बाबा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ नोङो स्पर्श खालामदो बाबा बे दिनै संसारनि जौ जुवा गाज्रि आखलाव बे दिनै गफबना दं बेनिखायनो बिनिफ्राय सिखांनानै फैनो हानाय बिनि जिउआव थानाय सैतान जे बादुला आत्मा बेखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो खारनो थाखाय बिथोन होदो बाबा बेनि जिउआव नोङो गोजोननायखौ लाबोदो बेनि न'खराव नोङो रंजानायखौ लाबोदो बाबा गावनि गथ' गावनि बिसि गावनि न'खरखौ साननो हानाय गोहोखौ होदो बुजिनो हानाय गोहोखौ बिनि होदो बाबा हमदांनो हानाय गोहोखौ बिनियाव नों सोनानै होदो मोजां गाज्रिखौ सिनायनो हानाय आरो जिउआव थांनानै थानाय जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै दावगालांनो हानाय बेबायदि बोरखौनो बिनि सायाव होदो बाबा थाबैनो बिसोरनि न'खरा गोजोननाय जागोन रंजानाय जागोन आरो जिउआव बियो गोबां सोलायनायखौ मोननो हागोन जों फोथायदों हामबायनो जों बे गुसुं आरो सास्र बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आदसा तेरेसा आंनि फिसाजोनि नामा सुस्मिता ब्रादा अके आं खेबसेनो आर'ज खालामगोन दा दै खेबसेनो जेब्लानाखि फरायनायनि गथ'फोरनि थाखाय हरबाय आं खेबसेनो आर'ज खालामगोन आदसा रंजालि दैमारि फंबाय आंनि हौवानि थाखायबो आर'ज खालामदो मानोना गिर्जाफोराव थांनो बायो आरो एसे निसा बेसाद लायो येस आंबो आर'जआव थायो सानसे समाव इसोरा लिंनाय बादि आर'ज खालामदो अके तेरेसानि फिसाजोआ सुस्मिता आरो रंजालि ना हालेलुया गोथावखौ इसोरा दानो बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों जि बिनानाव सुस्मिता बिनि थाखाय जों नोंनियाव गथायदों बाबा बिनि जिबन बिनि देहा बिनि थांनानै थानायनि राहा लामा गासैखौबो नोंनि आथिंआव गथायदों बाबा नोंनि अननायजों बेखौ नोङो दैदेनदों बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोङो होफ्लायदो बिनि देहानि असुख बिसुख गासैखौबो नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि नोङो गोजान खालामदो आरो गोजोननाय देहा होनानै बेखौ दैदेनदो मोजां फरायनो हानाय फरायनानै गोसोआव लानो हानाय गोहो आरो सक्तिफोरखौ बिनि जिबनाव नोङो थानो होदो बाबा आरो बेखौ नों जेब्लायबो दैदेनदो हामबायनो बे समाव बे बिनानावनि जिबनखौ नोङो नाजावबाय आरो थांनानै थानायाव गोजोन जिउ बिनो होबाय बाबा बिनि थांनानै थानायनि जि थांखिफोर गासैयावबो बियो साक्सेस जानो हागोन देरहानो हागोन नोंखौ सिगाङाव दोननानै
बिमा बिफाखौ गिग्रा आरो मानिग्रा जानानै देरलांनो हागोन जों फोथायदों प्रभु बिनि जिबननि गासै समयसाफोरखौ नों मिथिगौ आरो नों नाजावदो आरो बेनिफ्राय गासैखौबो नोङो गोजान खालामनानै बेखौ नोङो अननायजों दैदेननायनि गोथार आगदा आखाइजों सिगां सिगां दिथा होनानै बेखौ दैदेनदो प्रभु हामबायनायजों बे गुसुं आरज सास्त्रबा सेरा ख्रिस्ट'खौ जिस्नि मुं बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ मोजां फरायलांनो अके सुजुमा नार्जारि आदै आं गोबां दुरबल जादों अननानै आंखौ आरज खालामना हो गोख्रों देहा मोननो थाखाय अके आं दा खेबसेनो आरज खालामसिगोन रेडिअल'जि अनसु दैमारि फार्स्ट इयार साइन्स स्ट्रिम एग्जाम होगासिनो स' आरज खालामनो इसोरा अके एसे रागा गोसा खोन्था मानिनो नागिरा अके आरो फ्लरि नार्जारि बिनि देहा आरो मोजां नङा स' प्रेयार खालाम अके जों आरज खालामगोन अनसु दैमारि आरज खालामनाय बे समावहाय हालेलुया गोथां अंख सिराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय नों जि अनसु दैमारि बे फार्स्ट इयारनि फोरबोआफा जि साइन्स स्ट्रिमनि एग्जाम होगासिनो दं बेनि बे एग्जामाव थानानै हेफाजाब खालामदो फोरबोआफा लिरनो फरायनो हानाय गोसोखौ गोहोफोरखौ आरो गोसोखांनो हानाय गोहोफोरखौ नों बिनो होदो फोरबोआफा जिउआव बे मोजां फरायनानै नोंनि सासे मोजां लें जानो हायो नोंखौ सिगाङाव दोननानै जिउखौ दावगालांनो हायो बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानानै जिउआव देरलांनो हानाय बायदि बोरखौ होदो फोरबोआफा आरो बिथांनिनो जि फ्लरि बेखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदो बे दिनै मोजां देहा नङा फोरबोआफा बिनि आत्मायावनो दिनै स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बिनि देहाखौ नों सुफुंदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै सैनांनाय लोरबां देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदो आरो बिनि गोहोखौ होदो फोरबोआफा हामबायदो बे समावहाय जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्र बासायरा ख्रिस्ट'फोरखौ जिस्नि मुं बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आच्छा सन्जय दि मोसाहारि जोंनि न'खरनि थाखायबो बिनानै होदो अननानै आरजनि खावलायो गोनाङा गोबां दं आरो गोसो सिङावबो गोबां दुखु दं सोरनि सिगाङाव फोरमायनो हारसिंनो मेगनाव मोदैल' गसै अके इसोरा मिथिगौ इसोरनि फोरमायनांगौ बयनिख्रुइ मोजांसिन लोगोआ जाहैबाय इसोरा आरोना जों दिनै संसाराव आंनि बिमा असेयाबो मालाबा थगायनो हागौ आंनि बिफा असेयाबो मालाबा थगायनो हागौ जोंखौ बिदा फंबायजोंबो जोङो थगायलायनो हागौ नाथाय इसोरा जोंखौ माब्लाबाबो थगायानो गावनि जबान बायदि गावनि रदाय बायदि बियो लाखियोखाय जोङो दिनै सोरनो फोरमायगोन जों इसोरनोनो फोरमायनांगौ आरो ना जों दा खेबसेनो आरज खालामो सामुएल नार्जारि थेंक इउ आदा अके मस्ट वेलकाम नमिता बर' बानुवारि आदा आंनि गथ' सानै आरो आंनि न'खरनि थाखायबो आरज खालामदो अके सांगिगुरि दादा आंनि बाबानि थाखाय आरज खालामदो उदै सानाय जागासिनो साननाय जाबाय अके नामखौ हरब्ला मोजांमोन अननानैहाय बि ब्रह्म न'खराव थाखा फैसानि जोबोर प्रब्लेम जाबाय थायो आगै आफा इसोरानियाव बिनानै होदो राहा लामा दिन्थिथोंसै अके बिनि थाखाय आं दा खेबसेनो आरज खालामगोन अके दादा आंनि हासबेन्डनि थाखाय आरज खालाम जाहाथे एग्जामखौ मोजां ओरैनो लिरनो हानाय बेनि थाखाय आरज खालामना होदो दादा अके सना जिउ बसुमतारी अके जागोन दे सुमि दैमारि आंनि गोदोनायाव माननाय आरो गुजुनाय गगा मोननाय 4 बोसोर जाबाय मोजां जायाखै अके अननानै गारामायाव ओरै आं बिलिरना लानो होबाय सुमि दैमारिनि थाखाय आरज खालामो गारामायाव दांदो गारामानि प्रब्लेम ना हालेलुया गोथां आरो गोथाव अंख सिराफा दानि बे समाव नोंनि अननाय नागिरदों फोरबोआफा जे सासे बिनानाव सुमि दैमारि बे 4 बोसोरनिफ्राय दिनै गोदोनानि सैनांनायजों बेयाव भुगिनांनानै दं जि बेराम दं नों आफाया मिथिगौ फोरबोआफा बेनिखायनो बिनि गोदोनानि जि असुख फोरबोआफा बेखौ नोंनि गोथार आगदा आखाइजों स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदो फोरबोआफा बिनि गासै सैलांनायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान जागोन फोरबोआफा जाय जायगायाव बे दिनै आखाइ होबाय नोंनि गोथार आत्माखौ नों बेयाव स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउखौ बिनि देहायाव नों स्पर्श खालामदो फोरबोआफा नोंनि गोथार आगदा आखाइजों
बेनि दांनाय आखायावनो बिलिरदों आरो बेनि सोखा जानायखौ होदों बाबा जों फोथायदों जों नोंखौनो हामबाय होनदों बेनि देहायाव नोंनि गोथार जिउखौ नों लोगो लाहोबाय बेनि आत्मायाव नोंनो दिनै खोथा बुंबाय फोरबो आफा थाबैनो बियो जोंखौ सायख' होना होगोन बेनि गासै सैनांनायफोरखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदों फोरबो आफा हामबायदों बे समाव जोंनि आर'जखौ खोनासंबाय आरो जोंनि बिनायखौनो खोनासंबाय नोङो अनखांनायनि थाखाय नोंखौनो हामबाय नोजोर बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आदसा रन्जित बसुमतारी आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालाम आदा अके जागोन नमिता बानुवारि आदा आरोबाव आंनि फंबाय खालामनो होदो अके रजिता सरकारि फंबाय आंनि नम्बरखौ आर'ज खालामदो अके गोबां रिन अके दाहारजों साग्लोबनानै अके रिन्दा रजिकाना जागोन दे आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन रदम नार्जारि आदा आंनि बिमानि आथिं आखाइ सानायखौ आर'ज खालाम अके दै लानो होदों आं बे समाव दै लानो खावलायबाय अन्नानै आं बुंखादों सोरबा बिदिब्लाथाय दै ला होनना बुंदों नोंथांमोना दै लानानैसो आंनो मेसेज खालाम कमेन्ट खालाम होनना बुंबाय ना रदम नार्जारि अन्नानै दै लानानै खावलायबाय बिनि उनाव आंनो मोनसे कमेन्ट खालाम आं थाब फोजोबनो सेस्था लानि जोंहा गोबाव सम गैला जेलिता बसुमतारी आमाय आंनि फिसाज्ला रिबिखां बसुमतारीखौ आर'ज लाफादो इसोरखौ गिग्रा जानाय आरो मोजां फरायनायनि अके जागोन आं आर'जआव लाफागोन थेंक इउ रेडिअल'जि आरो आंनि थाखायबो आर'ज खालामगोन आं बहुद पापि सुबुं आंनि रियेल नामा फिर'ज दैमारि आं नाजाब्लाबो इसोरजों सोमोन्दो लानो हाया अके प्रे फर माइ लाइफ अके जागोन दे आं खेबसेनो जाहाय आर'ज खालामगोन सुगन्धा बसुमतारी दैखौ लाबायमोन अके प्रब्लेमा मामोन सुगन्धानिया उदै सानायमोन ना मामोन ना सुगन्धानिया अननानै खोन्थाफिनदोलाय बिसयखौ गोबां कमेन्ट थायोब्ला बावलाङो ना थालाङो जेसमि बसुमतारी आदा आंनि न'खरनि थाखायबो आर'जआव लाफादों मानोना जोंनि न'खराव जेब्लायबो दावराव अके दावसि जाबाय थायो आरो आंनि हासबेन्डआ गिर्जायाव थांनो गोसो जाया जेन आफा इसोरा बिनि गोसोआव जेब्लायबो इसोरनि बोसोन बायदि सोलिलांनो हानाय गियानखौ हरो आरो फिसाजो जेसमिया उन्दैनिफ्रायनो इसोरखौ गिग्रा जायो अके जागोन आं बिनि थाखाय दा खेबसेनो आर'ज खालामगोन आदा आंनि नामा मारियास नार्जारि आंनि फिसाजो स्टिभि नार्जारिनि थाखाय इसोरनाव आर'ज खालामना होदो आं आर'ज खालामो स्टिभि नार्जारि मोजाङावहाय फैगासिनो दङ बेनिखायनो अके स्टिभि हार्टनि प्रब्लेम ना हार्ट अपारेशन बिनि थाखाय आर'ज खालामनि स्टिभि नार्जारि हार्टनि अपारेशन जादोंमोन बिनि थाखाय जों आर'ज खालामो हालेलुया गोथां मुंखौ इसोरा प्रदान बे समाव नोंखौ हामबाय बावदों जि बिनानाव उन्दैसा स्टिभि नार्जारि फोरबोआ बे दिनै हार्टनि अपारेशन जादों नाथाय दिनैहाय नोंखौ अननायखाय दिनै नोंनियाव फोथायदों जों नोंनियाव फोथायदों फोरबोआ बेनि जि सैनांनाय दि बे इमप्रुभमेन्ट जागासिनो फोरबोआ गासैखौबो नोङो सोखाहोदो फोरबोआ थाबैनो बियो आबुङै बियो सोखाजागोन फोरबोआ सोखाजानाय नोंनि सायख' होनो हागोन नोंनि गौरब आरो महिमा प्रशंसानि थाखाय गावखौ खामानि मावलांनो हानाय बायदि बेबायदि बोरखौ होदो फोरबोआ नोंनि अननायजों नोंनि आशीर्बादजों बेनि गथ'खौ नोङो स्पर्श खालाम नोंनि गोथार आत्माजों बेनि जिउआव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बेनि देहायाव नों स्पर्श खालामदो फोरबोआ बेनि सैलांनाय देहानि अंगफोराव नोंनि गोथार आखाइजों नों बिलिरदो आरो बेनि सोखा जानायखौ होदो फोरबोआ हामबायनो बे समावहाय जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदा न' लुनो हानायनि थाखाय आर'ज खालामो अके बिपुल सबिता दैमारि जों हारि न'खरनि थाखायबो आर'ज खालामो अके न'खरनि थाखाय आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन आंनि देहाया स्टनजों बुंफबनाय बेनिखायनो आर'ज खालामदो मोजां मुलि बाहायनो इसोरा
जगायो ओके मानास बसुमतारी जाना आं खेबसेनो आरज खालामो इन्द्रजित थेंक इउ स' माच आदा आरज खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच निरन गयारि दादा ओके सांगिगुरि अन्नानै नामखौल' लिरबाबो बावोना थालाङो नालाय बिसयखौ लिरफिननानै हरो आरो सोरहाबा जुदि नाम बिसयजों नामजों हरोब्ला मोजां जायो आरो बेखौ आं खावलायबाय आच्छा तेरेसाफोर हामबायसैब्ला आरज खालामनायनि थाखाय आफा इसोरा अराय गावनि महिमाखौ होथों जय जिसु गोजोन्थों अके आमेन थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय बे समावहाय रनसुलि प्रेज द लर्ड दुर्गाके प्रेज द लर्ड थेंक इउ आच्छा जाय जाय बिथांमोना आंनि लाइभआव फैबाय साफ्रोमखौ आं बरायबावबाय जोंहा आच्छा सार स्टेला नार्जारि जैमासि दादा अके जैमासि सन्जित नार्जारि आदानि बिसाय सन्जितनि थाखाय आरज बिनानै हर बियो जौ लोंनाय तास गेलेनाय नागारनो हानायनि थाखाय अके दे जागोन दे आदा आंनि फिसाजोखौ स्कुल फोरोंनायाव इसोरा हेफाजाब होनाय बायदि आरज खालामनो खावलायनाय जाबाय अके उमेर नार्जारि अके जागोन दादा आं डिउटि खामानि मावनाय आबैनि थाखाय आरज खालाम बियो बिराद खस्थ' मोनगासिनो दादा जानो लोंनो हाया जागासिनो अके आरज खालामनो बे समाव हालेलुया गोथां इसोराफा दानि बे समाव जोङो नोंनियाव गथायदों फोरबोफा जे बिनानाव स्टिला बे दिनै जायनियाव खामानि मावो बिनि बिबै होननानै बुंदों बे दिनै गोबां बुरैनायखाय खस्थ' मोनो सैनाङो फोरबोफा बेनिखायनो बिनि खस्थ' मोननांनाय देहाखौ सैनांनाय सोलेरखौ जों नोंनि आथिं गुदियाव बुथारो बेखौ नों नाजाहोदो फोरबोफा बेनिखौ नों गोहो गोरा खालामदो फोरबोफा देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नोङो होदो फोरबोफा थाबैनो बेयो गोख्रों जागोन आरो जिउआव बेयो गोजोननो हागोन जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों फोरबोफा नोंनि अननायजों नोंनि गेदेर महिमाखौ बिनि सायाव नों दिन्थिगोन हामबायनायजों बे गुसुं आरो सोरबा सोरबा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ बाबु आंनि देखानि थाखाय बिना होदो गोजोननाय गैयाबाबो अके जागोन दे आं बिनागोन खेबसेनो दा बिगोन सुगन्धा बसुमतारी फिसालाया गाबनाय आरो खुद्रिनाय जादों अके आं आरज खालामसै नामखौथ' थालांबाय नालाय हालेलुया गोथां इसोराफा दानि बे समाव नोंखौ हामबायबावदों जे बिनानाव सुगन्धा बोरबाफा बिनि जि उन्दै गथ' बि दिनै गाबनाय आरो खुद्रिनाय जानानै दं होननानै बुंदों फोरबोफा बेनिखायनो बे दिनै उन्दै जानायखाय जों दिनै मानसिया बिनि साननायखौ मिथिनो हाया फोरबोफा बेनिखायनो नों बेखौ नोंनि आत्माजों नों बेखौ स्पर्श खालामदो आरो दैदेनदो फोरबोफा बिनि देहायाव नांगौ जानाय गासैखौबो नों होफ्लायदो फोरबोफा नोंनि अननायजों बेखौ नों दिनैहाय जोनोम होबाय बेनिखायनो बिनि गासै देरनायनि जिबनखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा नों बेखौ नाजावदो आरो बेखौ नों फेदेरदो फोरबोफा बिनि देहायाव जि गाबनाय जि सैनांनाय फोरबोफा बेखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों लानो गोजान खालामदो फोरबोफा जिउआव बियो गोजोननायखौ थाबैनो मोननो हागोन आरो रंजानो हागोन बिमानि अननायजों बिफानि अननायजों बि गावनि जिबनखौ देरलांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबोफा बे सासे गियानि मानिग्रा गथ' जानाय बायदि बेबायदि बोरजोंनो बेखौ फेदेरदो आरो देरलांहोदो फोरबोफा दानि बे समाव गथायदों जायफ्रानोखि बेयाव दै लाबाय बे दैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा बेखौ नोंनि गोथार आत्माजों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदाजों बे दैखौ नोङो दांदो आरो बे दैखौ जेराव सारगोन लोङो गासैबो अहुसि आत्माया गोजान जागोन आरो जिउआव गोजोननाय सान्थिखौ मोनगोन हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्त्रखौ ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच आदा दैखौ लाबोबाय अके रदन ना आरज खालामनि हालेलुया गोथां खुसियाफा दानि बे समाव नोंखौ हामबायनो हरदों जे रदन फंबाया दिनैहाय दै लाबाय
बे दैयाव नोंनि गोथार आत्माजों नों बेखौ स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैखौ नोङो दांदो प्रभु आफा नोंनि गोथार आत्मा बे दैयाव नोङो स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउ बे दैयाव नोङो स्पर्श खालामदो प्रभु बे दैया जोंनि नुनायाव जेबो गैया प्रभु नाथाय नोंनि आशीर्बाद अननाय आरो नोंनि गोथार आत्मानि लोगो लायोब्ला बे दैनि गेजेरजों गेदेर खामानि मावनो हायो जों दिनै फोथायदों बे दैयाव नोंनि आशीर्बादखौ नोङो थानो होबाय बे दैयाव नोंनि गोथार जिउखौ नोङो स्पर्श खालामबाय नोंनि गोथार आगदा आखाइखौ नों बे दैयाव दांबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो प्रभु बे दैखौ जेराव सारगोन जेराव लोंगोन गासैबो अहुसि आत्माफ्रा गोजान जागोन गासैबो समस्याफ्रा गोजान जागोन जों फोथायदों जोंनि गथायदों प्रभु हामबायनो जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय जाय बिसयनिखौ लानानै बियो दिनै दैखौ लाबोबाय दैखौ नों गोथार खालामबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायदों नोंनि गेदेर महिमा बे दैनि गेजेरजों नुजागोन जों मोननो हागोन जों नुनो हागोन प्रभु बेनि थाखाय नोंखौनो हामबायनाय जाबाय गुसुं आरो सास्र बासारा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ আচ্ছা komentar थालांनो माखासे गोमाबाय बाबु आंनि अके सुगन्धा गाबनाय अके आदा बेखौ बाबु आंनि न'खरनि थाखाय अके आंनि बाबानि दादा उदै सानायजों सैनांनानै दङ दादा नेमा निरन गैया अके निरन गैया ना उदै सानायजों सैनांदों दै लाबायना निरन गयारिनि थाखाय आरज खालामि उदै सानायजों भुगिनांनानै दङ गोसोजों आरज खालाम इसोरा गेदेर खामानि मावगोन आरो जों फोथायनांगोन जेराव जों फोथायो बेयाव इसोरा गेदेर खामानि मावगोन दिनै जों फोथायनाय गैयाब्ला जोंनि मावनायाबो मुलाम्फा गैया बेनिखायनो इसोरा दिनै जोंनि गेजेराव गेदेर खामानि मावो जों फोथायनांगोन निरन गयारिनि थाखाय आरज खालामनि हालिनो गोथां आरो गोथांखौ इसोर आफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों प्रभु आफा जे निरन गयारि बे दिनै उदै सानायजों गोबां खस्थ' मोन्दों सैनांदों प्रभु आफा बेनिखायनो बिनि देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु आफा नोंनि आत्माजों बिनि जिबनाव बिनि देहायाव नों स्पर्श खालामदों प्रभु आफा नोंनि गोथार आत्माखौ बिनि जिबनाव स्पर्श खालामदों बिनि गासै सैनांनाय देहाखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों नों बेखौ नाजावदो आरो बिनि सैनांनायनिफ्राय नों बोखारनानै होदो प्रभु बिनि देहायाव बिनि उदैयाव जि सैनांनायफोर गासैखौबो नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो प्रभु आरो जि दै लाबाय बे दैखौ नोंनि गोथार आत्माजों नों सुफुंदो स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बे दैयाव नों स्पर्श खालामदो आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैखौ नोङो दांदो प्रभु बे दैखौ जेराव सारगोन लोंगोन बिनि गासै सैनांनाय अहुसि आत्मानि जि आनजादफोर गोजान जागोन जों फोथायदों आरो जों नोंखौनो बेनि थाखाय हामबायदों प्रभु बे दैयाव नोंनि गोथार जिउ गोथार आत्मा आरो नोंनि गोथार आगदा आखाइनि बोरा थाबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायदों आरो बे दैनि गेजेरजों बिनि गासै सैनांनायफोर सोखा जागोन प्रभु जों दिनै फोथायदों बे सोखा जाबाय नोंनि आत्मा नोंनि गोथार जिउ नोंनि बोलोग्रा गेदेर गोथार आत्माया बेनि जिबनाव दिनै खामानि मावनायनि थाखाय नोंखौनो हामबायनो आरो नोंनि गोथार जिउखौ जों हामबायनो प्रभु बे समाव जोंजों लोगोसे थाबाय आरो जोंजों लोगोसे नोंनि गेदेर खामानि मावनायनि थाखाय हामबायनो जों बे आरजखौ गथायदों प्रभु बेनि गासै सानाय सुनाय उदैनि देहानि सैनांनाय गासैखौबो नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो खारनो थाखाय बिथोन होदो प्रभु थाबैनो बे सोखा जागोन आरो नोंनि सायख' होगोन जों फोथायदों हामबायनो जों बे गुसुं आरो सास्र बासारि ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ कल्पना स्वर्गियारि गोजोन मोनाबिलि अके नोंनिसिमबो गोजोन मोनाबिलि थेंक इउ स' माच आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय
गेरेमसा बसुमतारी आंनि थाखायबो आर'ज खालामदो आदा गेस्ट्रिक जादों अके रदान थेंक इउ आदा बिमानि थाखाय आर'ज खालामनायनि थाखाय इसोरा बाख्नायदों आमेन आमेन थेंक इउ स' माच अब्ला आंनाव बारा गोबाव थानाय नंला जोंहा सम जाबाय आं खेबसेनो आर'ज खालामनोसै जायफ्रानोखि कमेन्ट खालामबाय जायफ्रानोखि गावनि थाखाय गावनि न'खरनि थाखाय गावनि गथ'फोरनि थाखाय आं खेबसेनो आर'ज खालामबाय जायफ्रा निसानि थाखाय ना निसानि गारनो हाया होननानै गावनि बिसायनि थाखाय आं बे समाव मोनसे खोथा आं बुंनो लुबैदों जायफ्रानोखि निसा बाहायो नङा होमबा दिनै गोबां हिन्जावफ्रा गोबां दुखु मोननायखौ जोङो नुनो मोनो जेब्ला जों कमेन्ट नायो आर'जनि खावलायनाय दिनै गावनिखौ गारनानै जों दिनै गावनि बिसायनि थाखाय जों सिन्था खालामो मानि थाखाय आंनि देहाखौ नायनानै आं दिनै आंनि लोगोरिनि देहाखौ जों नायनांगौ जायो मानि थाखाय दिनै इसोरनि अननायखौ जों दिनै मानो सिनायनो रोङा दिनै मानसिनि जिबना ओरैबायदि बेसेन गोसा जाहैबाय संसाराव थानाय गासैबो जिब जुनार दाउसिन दाउलाफोरखौ इसोरो गावनि खुगानि रावजों बियो सोरजिदों सृष्टि खालामदों गावनि फंसे रावजों बियो कमेन्ट होनानै बियो सोरजिदों नाथाय मानसिखौ बियो दिनै गावनि मुसुखानि महर मुर्तिनि महर दानानै बियो दिनै हांखौ सुफुंनो रोङामोन अब्ला इसोरा बेसे अनो आरो बे अननाय जोंनि सोलेरा इसोरनि मन्दिर होनना बुङो इसोरा दिनैहाय जोंनि बहाबा लुनायाव थाया बिदि बे जोंनि आत्मायाव बियो थानो लुबैयो जोंनि गोसोनि मन्दिराव बियो थानो लुबैयो अब्ला जों साननानै लाय जोंनि बे जिबनखौ जोंनि बे देहाखौ जुदि जों खालाय खालामोब्ला इसोरा दिनै बोरै थागोन न'खरा दिनै बोरै गोजोन जागोन जिउआव बोरैहाय देरहासार जानो हागोन जों बेखौ साननानै नायनांगौ दिनै जों गथ'फोरनि थाखाय आर'ज खालामनांगौ मानो जों जुदि थिग मोनब्ला जोंनि गोसोनि मन्दिरफोरा थिग मोनब्ला जोंनि गोसोनि साननाया थिग मोनब्ला आंजों लोगोसे इसोरा दङमोनब्ला जों इसोरनो गथायनांगौ गैयामोन जों जुदि आं इसोरजोंनो दंखायोब्ला आं इसोरनाव मानो गथायबावनो इसोरा मिथिखागौ इसोरा आंखौ दैदेनगोन बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ सोलोंनिना आं दिनै इसोरजों नांनानै थानि आंनि जिबनाव आं इसोरनि थिननाय बायदि खामानिखौ मावनि अब्लाना मा जोङो साननानै नाय आं जुदि इसोरजों गैयाब्लासो आं दिनै आंनियाव गोबां समस्या फैयो आरो आं इसोरखौ नागिरनानै फैयो अब्ला जों दिनै साननानै गावखौनो साननानै नाय आं दिनै इसोरजों नांनानै थानो हायाखै बेनिखायनो आंनियाव गोबां समस्या फैदों आं दिनै इसोरनियाव फैनांगौ गोनां जादों आं जुदि इसोरजोंनो सिथाबनानै थाखायोब्ला आंहा मा आं मानि जिंगासिनो आंहा मानि गाबनांनाय फैनो हागौ बेनिखायनो आं खावलायबाय जों इसोरजों सिथाबनानै थानि नङा होमबा थेंक इउ दादा आर'ज खालामना होनायनि थाखाय सांगिगुरि इसोरा बोर होथोंसै दादा नोंखौ थेंक इउ स' माच अब्ला आं जोबनायनि आर'ज खालामसै बे समाव ना बयनिबो थाखाय आर'ज खालामगोन नोंथांमोना आरो बे समाव खावलायदों जायफ्रानोखि समस्या सानाय सुनाय दं बेयाव नोंथांमोननि आखाइखौ आं दांनानै लानो खावलायदों खर'निब्ला खर'आव दांनानै ला जानजिनिब्ला जानजियाव दांनानै ला आथिंनिब्ला आथिं सानायब्ला आथिङाव दांनानै ला आं बे समाव आर'ज खालामनि लास्ट आर'ज जागोन बियो सोरबा जुदि खावलायनाय दंब्ला दान्दिसे सम आङो बेयावहाय हगारदों बेनि उनाव जोङो बे लाइभखौ फोजोबसिगोन 8था जाबाय नालाय सोरबा कमेन्ट खालामनो बा माबा मोनसे मिथिनो बा माबा मोनसे फोरमायनो होननानै दङब्ला आङो दान्दिसे सम दोनबाय नोंथांमोना बेयाव फोरमायनो हागोन गैलाब्ला जोङो जोबनाय फारसे थांनि जों आर'ज खालामो गासैबो प्रब्लेम समस्याफोरनि थाखाय आं आर'ज खालामगोन बे समावहाय नोंथांमोना गोसोआव फोथाय इसोरखौ नोङो गोसोखां मेगन मिसिब अन्नानै मेगन मिसिबदों जाय जेराव फिल जायोना बेयाव नों मेगन मिसिबदो आरो अन्नानै मेगन मिसिब जों आर'ज खालामनि आदा आं बेवहाय प्रिजयनि थाखाय आर'ज खावलायो जि बिनि मिर्गि बेमारा इसोरनि बिनायजों सोखा जायो अके दै लानो आं खावलायबाय बे समाव रंगिना नार्जारि बे मिर्गि बेमारा इसोरनि बिनायजों सोखा जायो बियो आंखौ सैया आंखौ गावखौ रायखुमादों होनना सानफ्रोमबो दावराव दावसि खालामबाय थायो
जेन बिनि गाज्रि साननायफोरा अखे गोजान जायो बिसोरनियाव बिनिजों आं आखायाव दै गिलासे लादों बे दैखौ बिनि बिसिनाफोराव सारनायजों बिनि बिमाफोरा गोजान जायो बेमारफोरा गोजान जायो अके जे प्रिजय ना बेवहाय प्रिजयनि थाखाय जे रंगिना नार्जारि बे दै लादों मिर्गि बेमार होनना बुंदों बेखौ आर'ज खालामगोननि बिनि उनाव आं खेबसेनो बयनिबो थाखाय आर'ज खालामनानै फोजोबगोन प्रिजय ना जों आर'ज खालामनि प्रिजय हालेलुया गोथां आरो गोथारखौ इसोरा मानो होनबाबो दानि समाव हामबाय होनदों दानि समाव जों गथायदों जे प्रिजय बिदिनि मिर्गि बेमारजों भुगिनांनानै दं फोरबोफा नों आफाया मिथिगौ बिनि जिबनाव बिनि देहायाव मा नांगौ जानानै दं आरो माया बारा जानानै दं फोरबो बेनिखायनो बिनि बे देहाखौ जों गथायदों फोरबोफा गासैखौबो नों नर्माल खालामनानै होदों फोरबोफा बिनि बे गाज्रि बेरामनिफ्राय बे सोखाजानायखौ दिनै हास्थायदों फोरबोफा आरो जि जाय बिथाङा दिनै नोंनियाव आर'ज गथायबाय फोरबोफा बे दिनै नोंखौ गिग्रा जानायखाय नोंनियाव फैदों फोरबोफा गावनि बेवाइनि थाखाय दिनै आर'ज गथायदों बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो फोरबोफा जे प्रिजय बिनि आत्मायाव नों खोथा बुंदों फोरबोफा बिनि देहायाव नोङो नोंनि गोथार जिउखौ नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आखाइजों बिनि गासै सैनांनाय अंगफोराव नोङो बिलिरदों आरो बिनि गासै सैनांनायनिफ्राय नों सोखा जानायखौ होदों फोरबोफा जिउआव गोजोननायखौ बे थाबैनो मोननो हागोन जों फोथायदों फोरबोफा बिनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नों लोगो लानो होदों बिनि गासै देहा सोलेराव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदों फोरबोफा आरो बे समाव गथायदों जि दै लाबाय बे दैखौ नोंनि गोथार जिउजों नों सुफुंदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैयाव नों दांदों फोरबोफा जि दैखौ बेयाव सारगोन लोंगोन गासैबो बिनि अहुसि आत्माफ्रा सैताननि आनजादफ्रा गोजान जागोन प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव खारनो थाखाय दा बे समाव बिथोन होदों फोरबोफा नोंनि गिदिर अननायखौ बिनि सायाव दोनदों फोरबोफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बोसोर ख्रिस्ट'खौ जिसुनि मुंनि गोजोनथों थेंक इउ स' माच अब्ला जोबथि आर'ज खालामनोसै ना बेनि उनाव जों फोजोबनोसै बयनिबो थाखाय नोंथांमोना जेराव जि समस्या गावबा गावनि आखाइखौ होना आं खावलायबाय बे समाव दै लादोंबा बेनि थाखाय जों आर'ज खालामगोन लास्ट आर'ज जागोन बेयो दै आर'ज खालामनो हालेलुया गोथां मुंखौ इसोरा मानो दानि समाव हामबाय नों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि जिबनाव नोंनि गेदेर खामानिखौ नोङो मावदो फोरबो बिसोरनि आत्मायाव नोंनि गोथार जिउखौ नोङो खोथा बुंदो फोरबोफा बिसोरनि जिबनाव नोंनि गोथार जिउखौ लोगो लानो होदो आरो संसाराव थांनानै थानाय समाव नोंनि जिउजों नोंनि गोथार आत्माजों बिसोरखौ नोङो दैदेनदो फोरबोफा आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ सिगां सिगांनो दिथा होनानै दैदेनदो फोरबोफा जायफोर व्यक्तिफोरा दिनैहाय गोबां दुखु सैनांनाय बेजों भुगिनांनानै दं फोरबोफा जिउनि थांनानै थानायाव राहा लामा नागिरदों नों आफाया मिथिगौ फोरबोफा जायफोरानोखि आंनियाव कमेन्ट खालामबाय मेसेज खालामबाय आरो बे भिडिअखौ नायगासिनो दं साफ्रोमनिबो जिउआव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों थानो होदो नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिउआव नों गेदेर खामानि मावदो फोरबोफा बिसोरनि साननाय बिसोरनि हास्थायनाय बिसोरनि मिजिंफोरखौ नों आफाया नाजावदो फोरबोफा आरो जायफ्रानोखि गावनि गथ'फोरनि फरायनायनि जुनैहाय जों आंनियाव कमेन्ट आरो मेसेज खालामबाय साफ्रोमनिबो जिबनखौ नोंनि आथिंजों गथायदों फोरबोफा बिसोरो मोजां गथ'फोर जागोन मोजां फरायनो हागोन देरनानै नोंखौनो सायख' होनो हाथों फोरबोफा बेबायदि जों नोंनियाव हामबायनायजों गथायदों फोरबोफा साफ्रोमनिबो जिबनखौ नोङो आफाया नाजावदो आरो बिसोरनि जिउआवहाय देरलांनायनि बोलोखौ होदो आरो गियानखौ आरजिनो गोहोखौ होदो फोरबोफा दाना बे समाव गथायदों फोरबोफा जायफ्रानोखि दिनैहाय गोबां बेमाराव दिनै भुगिनांनानै दं जायफ्रा दिनै गावनि आखाइफोरखौ गावनि सैनांनाय अंगफोराव दांनानै लाबाय नोंनि गोथार आत्माजों बिसोरनि जिबनाव नोङो स्पर्श खालामदो फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरनि बे सैनांनाय अंगनि जे जायगायाव बिसोर आखाइ दांबाय नोङो बेखौ नोंनि गोथार आत्माजों नोङो टाच खालामदो फोरबोफा टाच खालामदो फोरबोफा बिसोरनि जिबनाव दानो गोजोननायखौ मोनगोन सोखा जानायखौ मोनगोन नोंनि सायख' होगोन फोरबोफा जों फोथायदों फोरबोफा बिसोरनि दांनाय आखायाव नोंनि गोथार आत्माखौ नों थानो होदो
नोंनि गोथार जिउखौ नोङो थानो होदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नों स्पर्श खालामदों आरो बिसोरनि जिउआव नों गोजोननायखौ होदों प्रभुआ दानो बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा दिनै गाव गावनि बिसायफोरनि थाखाय जौ जुवा गाज्रि आखल आखुआव गफबना थानायनि थाखाय आरज गथायदों साफ्रोमखौ नोंनि आथिंफोराव गथायदों प्रभुआ बिसोरनि आत्मायाव नोङो दिनै खोथा बुंनो नोंनि गोथार जिउजों बिसोरनि आत्माखौ नोङो सौदो प्रभुआ बिसोरनि गोसोनि दरफोरखौ नोङो खेवनानै होदो मोजांखौ सिनायनो हानाय गाज्रिखौ बिसोरो नेवसिनो हानाय बिदि गियानखौ होदो प्रभुआ जिउआव नोंखौ गिग्रा जानानै जिउआव दावगालांनो हानाय बेबायदि बोरखौ होदो थाबैनो बिसोरो बुजिनो हागोन सोलायनो हागोन जायफ्रानाखि दिनै गिर्जा हाबनायनिफ्राय गोजानाव दं गावनि बिमा बिसाफोरखौ गावनि हिन्जावफोरखौ अननायनिफ्राय गोजानाव दं बिसोरनि आत्मायावबो नों खोथा बुंदो प्रभुआ थाबैनो बिसोरो नोंनि अननायनि बेन्दोंआव थानाय गावनि गथ' गथायफोरखौ अनगोन गावनि न'सुंसेनि मानसिफोरखौ अनगोन गावनि हिन्जावफोरखौ गावनि न'खरखौ बियो अनगोन आरो गिर्जाफ्राव थांगोन जों फोथायदों बिसोरनि आत्मायाव नोङो दिनै खोथा बुंदो आरो बिसोरनि जिबनाव नों सिरि मोननायखौ लाबोदो प्रभुआ हामबायदों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सास्र बासारि ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुं बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच हामबायसै आदा आरज खालामनो हानायनि थाखाय अके थेंक इउ स' माच रंगिना नार्जारि गोजोननाय थाबाय अब्ला बे समाव आं खावलायदों सोरबा माबा मोनसे बुंनो दङब्लाथाय बे समाव बुंनो हागोन नङाब्ला आंनि लाइभखौ आङो दिनै बेखिनियाव फोजोबनोसै नेक्स्ट आं लाइभ फैयोब्ला नोंथांमोना आं फोरमायगोन नोंथांमोना अब्लानो बाहागो लानो हागोन आं बेखौ खावलायबाय आरो आं बे समाव खावलायबावनो लुबैदों सोरबाया जुदि इमारजेन्सि आरजनि खावलायनाय थायोब्ला अननानै नोंथांमोना आंनि मेसेन्जाराव थांनानैहाय आंनो मेसेज खालामहरनो हागोन नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ शेयार खालामना हरनो हागोन आङो आरज खालामगोन आरोना बेखौ आं खावलायखानाय थाबाय अब्ला आंनि दिनैनि आरज खावलायनाय हाबाफारिखौ आं बेखिनियाव फोजोबबाय आंनि बे लाइभआव बाहागो लानाय साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिबावनानै आंनि दिनैनि बे लाइभ हाबाखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थोंसै गुड नाइट बाय बाय थेंक इउ